Wah, मा खालामदों लिसोलाय? बेसेबां टाइम लायो बियो? आधा घन्टा? सानसेयाव बेसेबांसो रुनो हागोन? दाखालि 8टासिम माबा जादों 12 बार खनसेयाव खै पेकेट? 7 बार 12 बाराव 7 बेग मोनबा बेग मोनबा बेग मोनबाय आधा घन्टायाव मोनो जाहैबाय ना बन मोजां होयोबा गोदान मडेल बियो बस्थाया जेबो जाया ओमफ्राय बियो रुनायाव गारखाबाय बेखौ ना रुनानै साथामजों ना साथामजों 60 बस्ता हादों जाहैबाय सानैजों बस्थासेयाव बेसेबां दं बेयो अजना 50 नङाबा 48 ना नैबे बोखांबाय नै बस्थाबा उखुन्दै खुलुंगासिनो नै इथिं फोरानबाय नै बेयाव फोरानबाय दा नै बे नेटआ गुवारखाना सुथेनाय औ गुवारखा नै बिथिं दंजोबबावो बेयाव दंबावो आरो ओइयावबो दङ नै आरो बै न' सिङावबोथ' दंबावो गारि गंसे दंबावो बनानै गोथाङाबो जाबावोसो ना